खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। धेमाजि जिल्लानि गेजेर जनाय ओनसोलनि बगरी सापरि खाग्राबारि ओनसोलफोरा लाले दैमाजों खुरख्लाजानानै गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ। बगरी सापरि खाग्राबारि गामिखौ दैज्लां बोथोराव दैबाना जायोब्ला लाले दैमाया खुरख्लालांबाय थायो। बे गामिफोरा लाले दैमाजों खुरख्लाजानानै थानो थाखाय बिथा गैलिया। आबाद मावग्रा हाया गोबां खहा जालांबाय आरो मोसौ मैसोनि थाखाय गांसोनि आंखाल जाबाय। बिथांमोना दिनै गोबां जेंनायाव गोग्लैनानै थानो गोनां जादों। बिथांमोना बेफोर जेंनानि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों दानिया नायलांदिनि। जिहेतु नोंथांमोना बे ओनसोलाव रायजो जानाया बेसे बोसोरनि सिगांनिफ्राय नोंथांमोना बेयाव रायजो जानानै दंमोन? जोंनि रायजो जानाया दिनैहाय 50 बोसोरसो जोङो एसे आन्दाज मोनबोदों आबै आबौनि समनिफ्राय लानानै आरो दा जोङो बेफोरबायदिखौ आन्दाज खालामदों 40-50 बिदि जाबाय आरो दा जोङो मा खालामनो बिराद खस्थ' भुगिनानै दङ। दैबानानि जायगा बोसोरे बोसोरे जोङो दैजों नाख्रेबजायो, जौगानो हायाखै दासिमबो। जिखुनु जोङो खेथ्रआवनो माने जौगानो हायाखै। फारसेथिं लामा लांगोना माइ दुब्लि फोथाराव जोङो मोननांगौ बायदि मोना। बेनिखायनो जों बोसोरफ्रामबो माने खस्थ' भुगिनांगौ जायो आरो जोङो। जिहेतु नोंथांमोननि बे ओनसोला दिनै 50 बोसोरनि सिगां माबायदिमोन जिहेतु आरो दा समाव माबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोननि जे बे ओनसोला? बुंनो थाङोबाथ' जोङो सिगांनि बायदियानो होनजायो। दा बांसिन माने गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांसिनबाय। दैफ्राबो दा माथो बारानिफ्राय बारा बोसोरे बोसोरे माने देरनायनिफ्राय देरलांबाय। खुरगासिनो दङ दैमाफ्रा, नाख्रेबगासिनो दङ सारिय'फाले गासैबो। जोंबो बे ओनसोलाव फैनानै बा बे दैमानि साखाथियाव फैनानै मिथि मोनबाय जे बे नोंथांमोननि जिहेतु थाबाय थानाय जायगा बे बारा दिन थानाय नंला। जिहेतु फैगौ बोसोरफ्रावनो नोंथांमोननि गासैबो न' बांखौ खुरखालांगोन। बे खुरखालाङोब्ला नोंथांमोना मा थांखि लादों, बबेथिं नोंथांमोना सुबिदा लानो हागोन बायदि? थारैनो नंगौ नोंथांनि सोंनाया। जोङो जोबोद खस्थ' भुगिनानै दङ। जोंनि बे गामिया दा खाग्राबारि आरो बालिसापरि होननानै बुङो। नैबे जोंनि मेन जों थानायमोन। दा बेयोथ' गैला। नाख्रेबै जोङो माने माखासे बेनिफ्रायबो एसे दोरोदनांबाय, ओइथिं बारनानै थाहैनांबाय माखासे मानसिफ्रा, माखासेयाव दङ। दा उफाय गैया जोङो। दा बेनिखायनो जों सानो सरखारनिफ्राय माबा मोनसे जोंनो अबेबाफोर राहाफोर होयो नामा बेखौ जों सानो आरो बेनिखायनो दिनैसिम बे दैमानि जिहेतु साखाथियाव जोङो फारक'फाइन बायदि बायदि गारबोनानै ब्लक खालामनो सेस्था खालामनाय नुबोदों। बैफोर खामानियाव दिनैसिम बे दैमाफ्रा थाबथानायनि लामायाव लादोंना थाबथायाखै? दाथ' जों नुनाय मथे थाबथायाखै। होनायाथ' होदों सरकारा, गोबां होदों। बिदि फारक'फाइट लाख लाख कौटि थाखानि होदों खोमा। खिन्थु जोंनि मथे जोङो बेखौ थाबथानाय नुवाखै, माने बारानिफ्राय बारासो जाबोदोंमोन। दा नोंसोर बे दैमानि साखाथियाव थानानै जिहेतु मोनबोबाय थादों, दा बेबायदि बे दैमाखौ एसे जुदि होबथानोब्ला माबायदि राहाजों होबथायोब्ला नोंसोर होबथानो बा साइडखौ बासायनो हागोन बायदि सानो? जोंनि मथेथ' दा जोङो सानो बे दैमाखौ जुदि सादारनै होबथानो हानाया गोब्राब नङा। बे दैयाबोथ' गोबां गिदिर, लालि दैमासो। बे फारक'फाइटफ्राथ' जेबोआनो जाया, एकदम बेसेबांबा गोथौ। बे फारक'फाइटआलाय 10 फुटल'सो, गारसनबाथाय बे थ्रोब थाङो, बारा खामानि जाहैया माने। बेनिखायनो एसे सरकारा मोजाङैनो राहा लानानै होथेयोबा मोजां जायो। माने बेनिख्रुइ साबसिनफोर राहा दं नामा जों सानो आरो पाब्लिकफोरनि थाखाय। दिनैसिम बेयाव बे ओनसोलाव नोंथांमोना दाथ' नैबे खाग्राबारि जे ओनसोलनि जे रायजो राजाफ्रा दासिमबो दङ रायजो जानानै। दाथ' जों नुनानै बे जाय जायगायाव गांसो मोनसेबो गैला, मोसौफोरा मा जानानै थांना थादों नोंथांमोना बिनि सायाव एसे बुंनो हागोन नामा? दङ जेने थेने बेबायदिनो जोङो गांसो हायो आरो हामजोबलांबाय मोसौफ्रा। गांसोआनो गैया, नै नोंथांमोना नुदों बाला गोजा सोलिदों। थेवबो जेने थेने बेबायदिनो जोङो गांसोफोर हानानै ओरैनो गुमथिंलाबायनानै जिउखौ जेने थेने फोथांनानै थागोन नामा होननानै खस्थ' खालामगासिनो दं। आरो बुंनो थाङोबा दा जों मोसौ मोसायानो जोंनि निर्भर, जों गैजा रोङिफोरा बेखायनो खस्थ' खालामो आरो। दाथ' नोंथांमोननि बे ओनसोलाव माइ गायनोबो सुबिदा गैया आरो माइनिबो जेबो माबा गैया। नोंथांमोना माब्रै जिउखौ खांबोबाय दं एसेबां दिनै? बेबायदिनो जोङो सोलिदों, हाजिरा खामला मावनानै बेफोरबायदि, सोरबा बिदि फिसा फिसौ बेफार फालांगि बेफोरबायदिनो बायनानै जानानै मालाबा बिदिनो मालाबा बोसोराव एसे गालाङो। थेवबो जों बोसोरसे मोनजानाय जोंनाव थोआ।
थेवबो जों बिदि खस्थ' खालामनानै दं आरो हाजिरा मुजिरा मावनानै। फैबाय थानाय समफ्राव जोंनि समाज दैदेनगिरि बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो फैबाय थानाय समफोरखौ बेफोर दैमानि सायाव बा नोंथांमोननि स्थायि जायगानि सायाव माबायदि मोनसे बेबस्था लाजानो लुगैयो? फैबाय थानाय समफ्रावथ' जों सानो रायजो राजाखौ जाहाथे जोंनि माखासे आफादफोर दङ दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना जोंखौ जाहाथे मोजाङै एसे सुबिदा लानानै जोंखौ नोजोर होयो बेखौनो आं बुंनो सानो आरो।